उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो मोनथाम थाखोनि रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन। तो बेनि रिजाल्ट बा बे आनजादनि फिथाइखौ जोङो फोसावनो आखायाव लादों। तो थाखो 6 क्लास 6 हिसाबै फार्स्ट पजिशनाव जोंहा सानै दङ। सेथियाव जाहैबाय बिसुखा बर' इउएन एकाडेमी खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा खाग्राबारिनि। जोंहा गासै मार्क्स टोटेल मार्क्सआ जोंहा 100 मोन। बेनि गेजेराव बिथाङा 79 मोननो हादों। आरो सासेबाव दंबावो जोंहा फार्स्ट पजिशनाव मोब्लिब बर' आलारि एमइ स्कुलनि बिथाङा खैराबारि, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा खैराबारिनि। टोटेल मार्क्सआ 100 मोन। बिनि गेजेराव बिथाङा 79 मोननो हादों। नैथियाव जोंहा दङ रन्जिता दैमारि इउएन एकाडेमी खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै खाग्राबारि। बिथाङा मोननो हादों 77। थामथि मासि आवग्रिनो हादों थार्ड पजिशन सागरिका दैमारि इउएन एकाडेमी खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा खाग्राबारिनि। बिनि उनाव जोङो क्लास 7 नि जि रिजाल्ट फार्स्ट पजिशनाव जोङो मोननो हादों हायेनसा बसुमतारी इउएन एकाडेमी खाग्राबारि, गासै नाम्बार 100। बिनि गेजेराव बिथाङा 82 मोननो हादों। नैथि मासिखौ आवग्रिनो हादों रिमा बसुमतारी बाथौ आश्रम फरायसालि खैराबारि, एबसु आनसलिक हिसाबै खैराबारि, गासै नम्बर 100। बिनि गेजेराव बिथाङा मोननो हादों 79। थार्ड पजिशनाव जोंहा सानै दङ। सेथियाव जोंहा जियल दैमारि, बिथां इउएन एकाडेमी खैराबारिनि, एबसु आनसलिक हिसाबै खैराबारि, गासै नम्बर 100। बिनि गेजेराव 78 बिथाङा मोननो हादों। आरोबाव सासे थार्ड पजिशनाव दङ जोंहा भायलिना बर' इउएन एकाडेमी खैराबारि, बिथाङाबो खैराबारि आनसलिक एबसुनि। बिथाङा मोननो हादों 78 मार्क्स। बिनि उनाव क्लास 8 आव जोंहा दङ फार्स्ट पजिशन जाफुंसार बर' गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमी, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा खायजामाथिनि, गासै नाम्बार 100। बिनि गेजेराव बिथाङा 78 मोननो हादों। नैथियाव जोंहा जाखांसार बर' दङ। बिथाङाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्म नेशनेल एकाडेमीनिनो, एबसु आनसलिक हिसाबै खायजामाथि बिथाङा, गासै नाम्बार 100। बिनि गेजेराव 76 बिथाङा मोननो हादों। थार्ड पजिशनाव जोंहा दङ माजुलि बर' उपेन्द्र नेशनेल एकाडेमी खाग्राबारि, एबसु आनसलिक हिसाबै खाग्राबारियानो, गासै नाम्बार 100। बेनि गेजेराव बिथाङा 74 मोननो हादों। तो मोनथाम थाखोनि जि फिथाइ बा जि रिजाल्ट बेखिनियानो। जि दुलाराय बर' फरायसा आफादा बर' बिजोंनि थाखाय स्पेसियेलि टार्गेट खालामनानै गासै जिल्लानि फरायसाखौ लानानै जिहेतु रोंगौथि सायख' आनजाद खुंनाय जादोंमोन। तो बिनि फिथाइ महर हिसाबै बिथांमोना फोसावलांबाय। जोङो जिल्ला हिसाबै उदालगुरि जिल्लायाव जिखिनि क्लास 9 आरो 10 आव जायफोर फरायसाया बाहागो लादोंमोन बिथांमोनखौ जोङो टप 3 सायख'नानै बिथांमोनखौबो जों मान बावनो सानदों। तो बे टप 3 आव जोंहा फरायसाफ्रा फार्स्ट पजिशन मोननो हादों क्लास 10 आव। बिथाङानो जाहैबाय पेनस्टार ब्रह्म इउएन एकाडेमी रौता, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा रौतानि, गासै नाम्बार 200। बिथाङा 168 मोननो हादों। बिथाङा मिरु लेभेलनि जि मोनसे काट अफआव पेनस्टार ब्रह्म बिथाङाबो फैनो हादों। आरो नैथियाव जोंहा दङ इन्द्रजित बर' इउएन एकाडेमी भगतपारा, बिथाङा आनसलिक हिसाबै मोदैबारिनि, गासै नाम्बार 200 मोननो हादों 153। थार्ड पजिशनखौ मोननो हादों कौशिक बर' सानजारां हाई स्कुल कालाइगाव, एबसु आनसलिक हिसाबै कालाइगाव, गासै नाम्बार 149 बिथाङा स्कर खालामनो हादों। तो बे साथामा क्लास 10 निफ्राय जोङो बिथांमोनखौ मान बावनो सानदों। बेजों लोगोसे क्लास 9 नि जाय बिथांमोना टप 3 आव फैनो हादों। फार्स्ट पजिशना जाहैबाय ग्रीषा बसुमतारी इउएन एकाडेमी अरां, एबसु आनसलिक हिसाबै अरां, गासै नाम्बार 200। बिथाङा मार्क्स मोननो हादों 133। सेकेन्ड पजिशनाव जोंहा दङ बिरखां बसुमतारी इउएन एकाडेमी कबेराली, एबसु आनसलिक हिसाबै बिथाङा कबेरालीनि, मार्क्स मोननो हादों बिथाङा 129। थामथि मासिखौ आवग्रिनो हादों उज्जवल ज्योति दैमारि
UN Academy भकतपारा बिथाङा आनसलिक हिसाबै भकतपारानि गासै नाम्बार 200 बिथाङा मोननो हादों 124 तो बेखिनि जिखिनि टप 3 आव अदालगुरिनि गेजेराव बिथांमोना टप 3 पजिशनखौ मोननो हादों मिरु रोंगौथि सायख' आनजादनि जों बिथांमोनखौ मान बावनाय जागोन।